डिलिमिटेशन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्शन कमिशन अफ इंडिया भारतनि बिसायख'थि आय'गा फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय बिनि जि अर्डार अधिघोषणाया आरम्भ जाबाय आरो बेबायदियै आसामनि 126टा समस्ति आरो 14टा लकसभा समस्ति बेखौ एरिया बिनि भिलेज बिनि पपुलेशन गासैखौबो नायनानै बे दाफामफिननाया जागोन आरो बांसिन बेयाव इम्पर्टेन्स होदों जे जिल्लानि सिङाव बा मोनसे प्रशासनिक एडमिनिस्ट्रेशननि सिङाव समस्तिफोरखौ बोरै थिक खालामनानै लाखिनो हायो दा बेखायनो बिटिआरआव सिगाङाव जोङो सलिड आरो पार्शियेलि माने आबुङै आरो माने खावस्लिङै प्राय 18टासो समस्ति दङमोन दा बेखौ दाजाब दानख' खालामनानै 14टा समस्ति एसेम्ब्लिनि समस्ति बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो मोननै लकसभा सीट क'क्राझार आरो उदालगुरि बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो बे खसरा बा बे ड्राफ्टआ जाबाय 2001 सननि पपुलेशन सेन्सासखौ लानानै डिलिमिटेशन एक्ट 2002 बे मोनसे आयेननि गेजेरजों 2007 आरो 8 आव बे ड्राफ्टखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे ड्राफ्ट मथे आसामनि समस्तिफोरनि जि माने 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 गासै महर मुस्रिखौ जों दायो नुबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे इलेक्शन कमिशना जि मोनसे अर्डार फोसावदों बे अर्डारजों गोदानै माखासे हाबाफारिफ्रा जागोन आरो बेयाव रुल्स रेगुलेशन टार्म्स एंड कंडीशन नर्म्स बिथांमोना दाबो फोसावाखै फोसावगोन दल संगठनफोरनिफ्राय बिथांमोना हियारिं लागोन रिकमेन्डेशन लागोन एडभाइस साजेसन लागोन आरो गुबुन गुबुन जायगाखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बे हाबाफारिया खोब सम्भब जों मिथिनायाव 6-8 मासनि गेजेराव जोबगोन जोङो मोनसे बेबायदि मोनसे आइडिया खालामदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 नि जि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जुदि हाबा मावोब्ला बे ड्राफ्टखौनो एसेल' माइनर मडिफिकेशन खालामनानै जुदि हाबा मावोब्ला 2007 नि जि ड्राफ्टआव दङ मा जे क'क्राझार लकसभा समस्तिया जोङो 75 बोसोर भारत उदांस्रिनि उनाव इन्डियान पार्लियामेन्टआ जेला दाजादों आरो भारत आसामनि जि माने एसेम्ब्लिखौ जेला दानाय जादों क'क्राझार लकसभाखौ जोङो एसटि ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनबोदों आरो 545 लकसभा समस्तियाव बा एमपिनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय बर' मानसिया थांनानै दिल्लीयाव बर' हारिनि ट्राइबेलनि इन्टारेस्टआव खोथा बुंहैदों बे जोंनि फान्डामेन्टेल पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल मोनसे राइट दा बे जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालामनानै अपेन ड्राफ्टआव क'क्राझार समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालामनानै अपेन देखायनाय जादों आरो उदालगुरिखौबो अपेन देखायदों दा बेखायनो जोंनि दाबिया जाबाय जे क'क्राझारा खुनु कारनाव डिरिजार्भ आनरिजार्भ जानो मोना बे स्टेटासखौ एज इट इज थानांगौ आरो बे जिहेतु 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्तिया डिमा हासाव आरो कार्बि आंलं 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्ति लकसभा क'क्राझारा 6 सिडुल समस्तिनि सिङाव दा 6 सिडुल एरेन्जमेन्टआ इन्ट्रेस्ट अफ द ट्राइबेल आरो ट्राइबेलनि प्रटेक्शन राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ नोजोर होनानै 6 सिडुल क्रिएसन खालामदों जेराव ट्राइबेल थायो बेनो जुदि एसटिनिफ्राय बन्सित जायोब्ला जेराव ट्राइबेलनि प्रटेक्शननि बाथ्रा कन्स्टिटिउसना होदों बेयाव जुदि एसटिनि माने राइट्सआ जुदि गैया जायोब्ला बेखौथ' जों मालाबाबो मानिनो हाया दा बेखायनो जोङो उइदाउट एनि कमप्रमाइज जोंनि स्टेन्डआ क्लियार जों बेयाव आपस खालामनाय नङा जे क'क्राझारा एज इट इज बियो माने समस्तिया बाहाल थानांगोन आरो बेयाव ट्राइबेलनि पपुलेशना खमायदों ओरै जादों बे जिखिनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल पपुलेशना खमायाखै बेयाव सोरबा एनक्र'च खालामदों इलिगेलि सन्देहजनक नागरिकफ्रा दिनै हाबफैबाय आरो बिनि थाखायनोथ' गोबां समाव दाङाबाजि जाबाय माहारियारि दाङाबाजि जे जोंनि जायगाखौ सोरबा दखल खालामनो नागिरदों जोंनि बेलेन्ड ब्लकनि ट्राइबेलनि हाखौ एनक्र'च खालामदों आरो बे एनक्र'च खालामनायखौ सरकारा प्रटेक्शन होनांगौ जायफोर एनक्र'च खालामदों इलिगेलि एभिक्सन खालामनांगौ बे जोंनि दाबि खिन्थु बेखौ खालामनो थाङैयावनो दरं उदालगुरियाव जाबाय क'क्राझार चिरां धुबुरी बे मोनसे हारियारि दाङाबाजि जाबाय गोबां समाव बेबायदि जाबाय थेवबो सरकारा बिनि सायाव जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ बेखौ लाबोआखै आरो बेखायनो आं खावलायो जे खुनु कारनाव बेखौ कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो भारत सरकार आसाम सरकार इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जोङो क्लियार मेसेज होदों जे नोंथांमोना ट्राइबेलनि इन्टारेस्टनि उल्था मावोब्ला गणतान्त्रिक शान्तिपुर्ण जंगि आन्दलन जागोन आरो गाबोनो जोङो इनिशियेलि बर'नि गासै माहारियारि आफाद जोंनि थुनलाइ आफाद
ट्राइबेल संघ आरो गासै माहारियारि आफाद पलिटिकल पार्टी UPPL BPF बर'आ बर' मानसि जोंनि BJP खालामनाय बर' मानसि कंग्रेस माने दलाव जायफोर हाबा मावगासिनो दङ बयखौबो लानानै ex-MP ex-MLA जोङो ज' सावरायगोन बिथांमोननि मतामतखौ लागोन आरो इउनाइटेड मोनसे मुभमेन्टनि थाखाय जोङो बेयाव डिसकास खालामगोन आरो जोङो गुबुन गुबुन हान्जायाव थानो हानाय गोबां जोंहा एसे फारागथि थानो हानाय खिन्थु जातीय सार्थआव ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव पलिटिकल राइट कन्स्टिटिउसनेल राइटनि इन्ट्रेस्टआव बयबो ज' फैनांगौ आं बेखौनो गुरैयै खर'गंग्लायै खावलायहरबाय गोजोन्थों 26टा कलेज दङ जोंनि डिमान्डआ 26टा कलेजाबो जानांगौ एडिशनेलि जों बुंदों मा जे लखिमपुर धेमाजि आरो कार्बि आंलंआव जेराव ट्राइबेल स्टुडेन्ट बा बर' स्टुडेन्टआ मैखोमै दङ बेबायदि जोंहा 8-10खानसो कलेजनि लिस्ट होदों दा टटेल जोंहा 35निफ्राय 40 कलेजनि लिस्ट दङ बेखौ जोङो सरकारनो होदों सरकारा गासिबो तथ्यखौ लाजोब्बाय दा जों बुंदों जे वाइ अनलि 10 कलेजेस दा बिथांमोना बुंदों जे फार्स्ट फेजआव जोङो बाजेट हिसाबै जोंनियाव बाजेटनि सर्टेजखौ जों 10टाखौ लाग्रोनोसै सेकेन्ड फेजआव आरो एनादार 10-15 बे पर्यायक्रमै फेज मेनाराव प्रभिन्सियेलाइजेसना जागोन बेखौ बुंदों दा बेखायनो जोङो बुंदों जे नोंथांमोना जि मावनो नागिरदों क्लियार काट पलिसिनि गेजेरजों माव आरो टु माच डिले जाबाय गोबां लेहेम जादों दा बेखायनो जोंनि माने दाबिया जाबाय गोख्रै मावनांगौ दिनै 10टा कलेजा जायोबासो गाबोन सेकेन्ड फेजआ फैगोन 10टा कलेजानो जुदि दिनैबो जायाबा सेकेन्ड फेज फैनायाव आरो एनादार 1-2 इयार नांगोन बेबायदि इमप्लिमेन्टेसनाथ' जोंनि थाखाय जों लुबैनाय बायदि बे माने जानाय नङा दा बेखायनो जों खावलायदों जे जों जिखिनि दाबि होदों बे दाबि मथे सरकारा मावनांगौ आरो सरकारा मावनो होननानै जिहेतु जोंनो प्रतिश्रुति होदों बे हिसाबै इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैयो माने इन ग्रेट बड' नेसन बिल्डिं उइथ इउनाइटेड ससियेल मुभमेन्ट बे मोनसे टपिक होदों बिथांमोना आरो बेखौ लानानै आंखौ बिथांमोना बेखेवगिरि आलासि हिसाबै लिंहरदोंमोन आं गिबियावनो UPPOनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम साबायखर बावदों बर'नि गासै माहारियारि आफादफोरा बा ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा खौसेयै हाबा मावनायनि बेयाव मोनसे एजेन्डा लानानै बे सेमिनारखौ लानाय जादों जेब्ला बर' हारियाव बेबायदि माखासे संकट फैदों खैफोद फैदों आरो जोंनि सार्भाइभेल आरो जोंनि रैखाथिनि कुइसन फैदों बर' हारियाव जिखि आफाद जाया मानो जिखि दल संगठन जाया मानो जोङो खौसेयै गसंबोदों आरो बे उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि उनाव जि थासारियावनो बर' हारिया खौसेयै जोङो नांनाय समाव जोङो ज' जानानै हाबा मावबोदों आरो बे माखासे बाथ्राफोरखौनो दिनै बेयाव सावरायनाय जाबाय बे मोनसे मोजां टपिक आरो बेखौ लानानै जोंहा इनडेप्थ डिसकासन आरो स्टाडि खालामनांगौ दंबावो दा बेखायनो UPPOआ दिनै गोलाव सम गोबां समाजारि हाबा मावनायनि उनाव 9थि बोसोरसालियाव जथुम्मा खुंफैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो उननि समाव समाज आरो माहारिनि थाखाय बिथांमोना हाबा मावलांगोन सेबा खालामलांगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथियै माहारि दानायनि थाखाय जोङो माहारिनि जायफोर जेंना जेंसिफोर दङ समाजारि रांखान्थि जोंहा एन्टि ससियेल जायफोर एलिमेन्ट्सफोर दङ एक्टिभिटिसफोर दङ लोगोसेयैनो नैबे जि जोंनि सोलोंथाइ जेंना जेंसि बर' मिडियाम बर' राव बिनि सायाव जोङो ज' हाबा मावलांनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायथ' जों बयबो ज' हाबा मावनांगोन बेखौ जोङो गारनानै मालाबाबो जोंनि हाबाफारिया जोंनि सिमाङा आबुं जानाय नङा दा बेखायनो आङो बेखौ बेयाव रियेलाइज खालामनो गोजोनदों लोगोसे अदालगुरि डिलिमिटेसन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया भारतनि पस्ट नट अनलि पस्ट प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुङाखै जों कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुंदों 2017-18नि एक्टआव पस्ट प्रभिन्सियेलाइजेसनमोन जायनि थाखाय सोरबा टिउटर जादों सोरनिबा माने पस्टआ जादों सोरनियाबा जायाखै कलेज जानाय माने जों गासैबो पस्टखौ मोनलांगोन आरो जेराव माने मावनानै दङ बिथांमोनखौबो माने नायनाय जागोन आरो जेराव गैया बिनि थाखायबो पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन माने जोंहा कलेजा पार्मानेन्टलि माने सेटेल जागोन दा बेखायनो नर्म्स थानाय नर्म्स गैयै बे गासैखौबो लानानै सरकारा नायबिजिरगोन भेरिफाइ खालामगोन आरो मानि थाखाय मा डिसिसन जानांगौ
उननि समाव थुनलाइ आफाद एबसु जों बयबो जयै सावरायगोन आरो जोंनि स्टेन्डखौ जों क्लियार खालामगोन। गोजोन्थों।